हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि 50थि बोसोरारि जथुमा जोंहा बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जोंहा नैबेयो जादों मा होनना बुङो जोंनि उदालगुरिनि सिङावनो थानाय नोलोबारि दख'रानि सिङाव जोंहा बे जादों आरोना लाल बाहादुर शास्त्रि गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बियो खुंफुंजादों आङो बिनिनो नोंथांमोननो एसे भिडिअ दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था दिनै नैथि सान जोंहा मा होनना बुङो 18, 19, 20 सानथामनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिया जागोन आङो बिनिनो भिडिअ आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना माबायदि जायो आङो दिनै बाहागो लाफैबाय बेयाव आङो नोंथांमोननो एसे दिन्थिलांगोन आरो ना लोगोफोर दे नायलांबाय था जा मेन हाबाफारिया नैबेयावनो जादों आं बुंनो मोना 50थि बोसोरारि जथुमा फालिथाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद कालार 18, 19 आरो 20 डिसेम्बर 2024 लाल बाहादुर शास्त्रि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथार नोलोबारि नैबेयाव जादों आरो बे हाबाफारिया ओमफ्राय दायो दिनै जोंहा नैबेयाव मोनसे मोजां प्रग्राम हाबाफारि जानो थांगासिनो जोंहा बेयाव हारिमु बिलिफां जागोन मेथाइ खननाय रोजाबनाय आरो मोसानाय बिदि हाबाफारि जानो थांगासिनो दङ दान्दिसे उनावहाय आङो जुदि बे हाबाफारियाव आंबो जुदि थानाय जायोब्ला नोंथांमोननो देखायनो दिन्थिनो आङो नाजागोन बेनिफ्राय आरो जोंहा दायो फैथ'वाखै नायग्राफोर फैथ'वाखै नै बिदि जानानै दङ दान्दिसे उनावनो जोंहा बेयाव हाबाफारिया जाखांसिगोन आरो दै बे जुथुमाजों लोब्बा लाखिनानै बेनिफ्राय आङो हारिमुवारि दा बादायनाय नोंथांमोननो बे जोंहा अपेन हारिमुवारि मार्केट आङो बेखौ बादायलायनायाव दिन्थिनो बेंखमबो थांगासिनो 1, 2, आरोना 3 लोगोफोर दिनै नैथि राउन्डआ जागोन नैथि राउन्डसिम सहैनो हादों खैराबारि दख'रानि सृजुमा बर' नैबेयाव गेस्ट हाउस मोनदों नैबे गेस्ट हाउस बे गेस्ट हाउसावनो जोङो जाबाय आरो जोंखौ रिसिभ खालामबाय दे लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन बिदिनो नोंथांमोननो अपेन मार्केटाव हाबलांसै आरो ना लोगोफोर जोंहा बेयावनो जादों मा होनना बुङो बर' फरायसा आफादनि 50थि बोसोरारि जथुमा आरोना उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जोंहा बेयो जादों जोंहा 18 थारिखनिफ्राय 20 अक्ट'सिम जागोन बियो दिनैयो जोंहा जाहैबाय 19 अक्ट' ओमफ्राय नैबेयो जाहैबाय गेवलां मार्केट दे दायो आङो अपेन मार्केटाव हाबलांनो नाजागोन नैथिं नै मार्केट जादों बेयाव जोंहा गोबां बिदिनो बायलाय फानलाय मा नांगौ गासिबखौबो मोनजोबगोन आरो ना नोंथांमोना फैयोब्ला जानायनिफ्राय लानानै गाननाय जोमनाय दे सोरबाफोर ख्रिस्टमासनि दख'नाफोर नांगौ जायोबा लांफैनो हाखासिगोन नैबेयावनो जा बियो जादों मा होनना बुङो नोलोबारि दख'रानि सिङाव थानाय नैबे लाल बाहादुर शास्त्रि स्कुलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जादों आरो ना नोंथांमोना बे प्रग्रामाव फैयोब्ला लाना थांफानो हागोन आरो दख'ना ख्रिस्टमास शपिंबो जागोन लोगोसे मानसि जादों गोबां मानसि जादों नै दुखानाथ' गोबां दुखान दङ सोरनिबा दखानाव मानसि जादों सोरनिबा दखानाव मानसि जायाखै गाबोनो बांसिन जानो हागौ बर' हिन्जावफोरनि बर' आइजोफोरनि फाननाय गाननाय जोमनाय मेदामखौ बिराद लोगो मोनबाय दिनै देन्जार बोराबदों नुदों बे आंखौ लोगो मोनदों हनै मोखांखौनो नायथिलायबावाखै नुदोंना बोराबनायखौ आं उनाव खिथाना होगोन बायना होनाय जोंनिया बे मनिपुरनि फालि मोनसेल' बायगौमोन बायनाया आं फैसा लावाखै दायो मबाइलाव थायो दायो पकेटाव थाया मा लाखोलाय नायनो मनिसो जोमग्रा लादों जोमग्रा लाबाय गानो ओरैनो मिनिलाय खनसे मोजांनो आं मिनियालाय गय जासोबाय ख्रिस्टमास शपिं जाबाय फैसा गैयालि जायहा बिराद दुखियासो देग्लायनि बर'दिना दुखुसो इसोरखौ दुखु होनाय जागोन माहानि बालक हेमन्तला माने बेयावनो जोंबो दान्दिसे बेरायफैबाय आरो बिनिनो भिडिअ खालामबाय एसे नायदो थांलाय फैलाय मानसिफोरनि भिरखौ आरोना गोबां दुखानावनो जेनेबा मानसि जादों गोबाङाव जायाखै नै बिदि आरो नै बिथिं जाहैबाय आरो
जोंहा जानायनि दखान जाहैबाय आरो नैथिंनि नैथिं साहा दुखान ओमफ्राय जोंहा आरो बिथिं हाबाफारिया बिथिं जाबाय थादों नै आमाया नैखौ लोगो मोनदो दे नै आमाय नैथिं आनै मा खबर आमाय मोजां प्रग्रामाव फैना माबायदि मोनदों मोजां मोनदों खाथि खाला बेफोरबायदि प्रग्राम जायोबा मोजां नाङो ना बरिया नाङो आरो बेबायदि दखानफोरा जि बरिया मानसि आरो गाबोन बहुत जाबावगोन जोंहा नै बिथिं गेम सोलिबाय थादोंमोन जोंहा ओमफ्राय दायो जोंहा गेमा दाबो सोलिबाय थादों भलिबल नै बिथांमोना गेलेखांनानै फैबाय ओमफ्राय आं गेमथिं थांनाय जायाखै दे लोगोफोर मार्केटाव हाबबाय एसे नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आरो ने नैथिंनै लाव गैया दखान होदों नै लाव गैया दखान होदों नै मा मोनजायो लाव गैया नोंसोरनि दखानाव दे मा मोनजायो मा बिदों नै मा खबरलै मोजां मा मोनजायो लाव गैया नोंथांमोना गाबोनफोर फैयोब्ला बेयाव हाबफैदै गोबां जानाय मुवा मोनगोन बेयाव नै पानिपुरिनिफ्राय लानानै नोंथांमोना पापर मोनजागोन आलु चप मोनजागोन पकरि मोनजागोन बुट एवनाय मोनजागोन घुगनि मोनजागोन दाउदै मोनजागोन अनासि मोनजागोन एन्थाब फिथा एन्थाब मोना दां बिसिनाव थावनि सिथाव मोनजागोन नै बिदि आरो ने दे लोगोफोर नायलांफ्रा था आरो बिदिनो आरो गुबुन दखानफोरखौबो दिन्थिलांनो नाजागोन आरो ना आङो दान्दिसे उनाव आरो गेवलां मेलाथ' जोंहा गाबोनसो जागोन लोगोफोर ओमफ्राय जोंहा बेयाव मोनसे प्रग्राम जानो थांगासिनो जोंहा बेयाव दिनैथ' मेनलि हिसाबै दा उनाव बेयाव डेलिगेट प्रग्राम जागोन ओमफ्राय आरो बिनि उनाव जोंहा कालचार प्रग्राम जागोन आरो लोगोसे दिनै सानावथ' गोबां गेम जानानै थांबाय बिदिनो काबादि भलिबल बिदिनो गोबां गेमफोर जानानै थांबाय आरो ना ओमफ्राय दा बेलासे सम नालाय बेलासे समाव एसे बेरायग्लांबाय जोंबो बेनिफ्राय आरो दा मोनाव कालचार प्रग्राम जागोन जों एसे नायलांसै नै मेदामखौ लोगो मोनदों मा खबर मेदाम मोजां गाननाय जोमनायनि दखानानोसै आरो जेथिं माने सोरनिबा दखानाव मानसि जादों सोरनिबा दखानाव मानसि जायाखै दखानाबो थारमाने बेफाराबो मोखां सायख' जायोलै मालाबा ना जागोन गाबोनहालागै जागोन गाबोन मेन प्रग्रामा जागोन नालाय मानसि बुरजा जागोन ओमफ्राय फुलबो फानदों फुल नांगौ जायोबा नोंथांमोना लांनो हागोन क्रिसमासनि साजायनो थाखाय डेक'रेसन खालामनो थाखाय लांनो हागोन आरो ना फुलबो फानदों ओमफ्राय आरो बिथिं हिन्जावफोरनि देलायग्रा मुवाबो मोनगोन नैबे जाहैबाय आरो गथ'फोरनि गेलेग्रा जाहैलायबाय आरो नैबेयाव मा नांगौ नोंसोरनो मा नांगौ हा जेबो नाङा नाङालै बेखौ न' आगैयासो गेलेयो मिथिबाय मा खबर मोजां माबायखो गथ'फोरनि लाग्रा मा बेलाय हा मा बायखो लाजिदां दे लोगोफोर नायलांबाय था बिदिनो आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोननो गोबां भिर जादों आरो बिनिफ्राय बांसिन आरो गाबोन बांसिन मानसि जागोन आरो ना बे प्रग्रामाव दे जोंहा नै जाग'वाखै र' ओरैनो सोआलै माहा लाया जबाय थानायानो
हा कोण दिमापूर दिमापूर